Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Sriiani. Happy birthday to you. Simple sir. So much. Mau dia. Ibu ya sekarang mana? Ya. Manisai. Nên dài ra Saya. Thank you. Bapak mamiku. Keluar. Bisa mantan aku dan saya kan. Wala saya. Amin itu udah kena. Jangan Udah. Alda. Pulang aku sebab bisa. Ya udah. Abi lah sudah. Ini jati. Padu dusun. Nah, senang aja. Aneh itu boleh. Aneh. Oh. Para gitu. Benih. Kamu buat saus-saudan. Bring sampo lade nih. फुलाव होदों मालाय आनैनि माबायाव फुलाव मा होदोंथाय एफा गोथाव जादों नै केकखौनो लगायनानै जाजोब्बाय आं Rosmi Sriiani बार्थडेआव जा इन्टारेस्ट जाथारदोंना Rosmi जोङो केकबो जाबाय फुलावबो जाबाय Sriiani केक Sriiani बार्थडेनि नामै Sriiani birthday रामिस साला ओरैबादि जमनि जोंना बोराय फाग्लाया ओमफ्राय आं होनबाय खुलुमनानै नै बोराय नों साम' गरसेयाव देरहादोंहाय आंनो आशीर्वाद होदों आं नोंखौ खुलुमसै होनबाय जाहाथे आङो इउटुबखौ मोजाङै मोजां सलायलांनो हानाय बायदि मोजां कन्टेन्टस लाबोनानै ब्लग बानायनो हानाय बायदि होननानै आशीर्वाद होनफिनबाय जय जाथों होननानै आंनि हिनजावखौ आंनि बुरिखौ बयबो अननानै मा खालामगोन होनखोथाय मोजां गोनांथि आङो ओमफ्राय होद फाग्ला बोराय आं खोन्थाखाबाय मा मोनसेल' बोर होगोन होननानै बुंबाय आङो फाग्लासो बोरायानो नंगौ नामा होनबाय जि फाग्ला आरो हाथायाव थांबाय हाथायावबो आं जेखौ जानो बियो मुला लानो थिनबाबो लाया फोरला लानो थिनबाबो लाया गावहासो मा लालाबायबाय गोदाव जेराव ओइ आनै औ बे आनैया हनै बे आनैया बिराद गाज्रि ना हाय हेल' लोगोफोर नै जोंहा आंनि फंबायनि फिसाजोनि जन्मदिन फालिनायाव केक हानायखौथ' लानाया मारै जाखो मिथिला आङो जाखांबाय जोंहा फुलावजों केकजों नै साहायाबो खाबनै स्पेसियेल एकदम माथा सिखांलायनाय नै साहायानो नायलाय नै साहाया माथा सिखांलायनाय जा गोथावखा खाबसे लोंखांबाय आरो खाबसे लोंबावनोसै नै आंनियानो बे आंनि फंबायनि फिसाला दुइसिन फिसाला सासे फिसाजो सासेल'खा बै आब'नि बार्थडे जादों दे बाबा आलासि बै मनिसनि बिबै मनिसनि मामिनि मामि हाय होनहरदो नोंहाबो हाय नङाब्रा आखाइखौ आलासियाबो हाय होनहरदो हाय होनहरदो सिगांनिफ्राय फोरोंखायाहाय बेबो बिदिनो होनो खिन्थाखाबाबो बे नायफेराखै आंहा बोरै नुनांगौ मादै इसे ओरै नाहरना हाय होनहर ओरै हाय होनहर ओरै आं बिदिखौ नाजानाय